खुलुमबाय फंबाय। औ औ औ नै फंबाय थांनाय 26 तारिख हराव आरो ना माने आंनि फिसालाया ओरैबायदि जादों माने हरनि 11:30 समाव आरो बे समाव माने ओरैबायदि जादों माने गथ'आ माने माबा बै फाबय हाइ स्कुल सिनियर कलेजाव फरायो आरो मा जायगानि नोंसोर? बियो जोङो बिश्नाथ सारिआलि फंबाय। बिश्नाथ सारिआलि माने फाबय होननायाव फरायो आरो फाबय पाठसालि बेयाव फरायो माने गथ'आ सेकेन्ड इयाराव फरायो। बैसोआ नैबे माबा फैब्ला मा होनो फैगौ फेब्रुवारि मास फैयोब्ला माने 18 बोसोर फुरा जागोन आरो फंबाय। ओमफ्राय दा मा जादों आंनि फिसालाया माने ओरैबायदि जादों माने अकसमातनो मा जाब्रबखोथाय माने बुंनो हाया बे माने ओरैबायदि जादोंमोन फार्स्टआव माने जेनेबा एसे मानसिया प्रेसार बायदि जादों आरो हरनि 8था समाव माने गथ'आ बुंबाय बाबा आं देहाखौ मोजां मोनाखैलै होनना बुंदों आरो मा जादों होनना बुंदों मा जादों माने आं एकदम देहाखौ मोजां मोनाखै होनबाय। बिदि होनब्ला आं बुंबाय मुलि जानानै उन्दु फंबाय माबा मुलि जानानै उन्दु राजा होनना बुंबाय आं। बेयाव माबा दंखायो पेरासटामल मुलि दं बेखौ जाना उन्दु होनना बुंबाय आं। ओमफ्राय बिदि बुंबा जानाय नङालै बाबा आं एकदम बोरैबा मोनथारदों एकदमबारे बिखा गुरलुब मोनदों ओमफ्राय एकदमबारे बोरैबा मोनथारदों आं हानाय नङा होनना बुंबाय। बिदि होननायखाय आङो डाक्टारनाव लाना थांबाय आरो खाथियावनो माने डाक्टार दंमोन। बेयाव लाना थांबा ओमफ्राय बियो माने नायबाय प्रेसार नायबाय प्रेसारा 143 जाबाय आरो 143 जाबाय बेखौ ओमफ्राय नायबाय नायनानै एन्टिबायटिक गंसे होदोंनो आरो डाक्टारा खोन्थादों आरो एन्टिबायटिक गंसे होबाय ओमफ्राय बिनि उनाव मा होनो प्रेसारनि होबाय ओमफ्राय लोमजानायनि होबाय 3 बिजि होबाय आरो ओमफ्राय मुलि सुलि होबाय लाना फैबाय आङो लाना फैनानै ओमफ्राय आरोबाव फुङाव बेबायदिनो जालायबाय बाबा मोजां मोनाखै होनलायबाय बेबायदिनो बिदि होननायखाय आं माने आंखौ डाक्टारनाव लांबाय थाबाय गावनो होनबाय थायो आरो ओमफ्राय बिदि होननायखाय आङो लांलायबाय आङो माबायाव पाठसालि बे खाथियाव बे मिउजिक मा होनो बसेर आहमेद होननाय बे बांगाल डाक्टारनाव लांलायबाय आरो बे लांबा ओमफ्राय बेयावबो नायबाय नायनानै बेयावबो माने सेलाइन थेलाइन होबाय मानसिया खमजुरि जाथारबाय। ओमफ्राय गाव सोंबाय थायो आं उन्दुलांनो हागोन ना हाया माबा मोनसे जागोन नामा मागोन नामा होनना सोंबाय माने गिनाय फैबाय थायो। ओमफ्राय बिदिनो डाक्टारा बुंबाय नोङो आंखौ बुंबाय आरो लास्टआव फैनोसै समाव बियो हार्टनि एसे प्रब्लेम जादों हार्टआव देखाय होनना बुंबाय। बिदि होननायखाय आङो अखानायै हार्टनि प्रब्लेमनियाव देखायहैबाय। देखायबा बेयाव नायबाय नायनानै हार्टनिया माने एकदम नर्मेल जेबो गैया आरो बायदिसिना खालामनानै नायबाय ECG खालामनानै नायबाय ओमफ्राय बिदिनो नायनानै नर्मेल आरो दै फंबाय। ओमफ्राय बिनि उनाव आरोबाव माबायाव थांबाय बे जोबनानै ओमफ्राय आरो बिनि उनाव आरो मोनसे गाव बुंलायबाय एकदम मोजां मोनाखै मा मोनाखै होनलायबाय साननैनि उनाव बिदि होननायखाय आरोबाव JK हस्पिटालाव थांलायबाय। JK हस्पिटालाव थांबा ओमफ्राय फंबाया आरो नायलायबाय माने बे प्रेसारखौ नायबाय प्रेसारा खिन्थु बेयावबो 142 ओंखारलायबाय आरो ओमफ्राय बिदिनो नायनानै ओमफ्राय आरोबाव बेयाव नायनानै आल्ट्रासाउन्ड खालामबाय थै फरिखा नायबाय थैखौ एसे खम दं होनना खोन्थाबाय आरो ओमफ्राय बेबायदिनो नायनानै ओमफ्राय बिदि मुलि सुलि हरलायबाय ओमफ्राय बिनि बायदेवआ लिरना होबाय जे माने मानसिया एसे माबानि मेन्टेलनि एसे प्रब्लेम दङ बेखौ मेन्टेल हस्पिटालाव लां होनलायबाय। थिग बिदिनो आङो आरो मेन्टेल हस्पिटालाव लांलायबाय मंगलबार सानखालि बे तेजपुर मेन्टेल हस्पिटालाव लाबोनानै देखायलायबाय देखायनानै बेयाव मुलि लिरना होलायबाय। ओमफ्राय बे मुलिखौ जाब्लानो माने एकदमबारे मानसिया एकदम खमजुरि मोनो जाहैदों माने जानो हाया। बेखौ जेनेबा मंगलबार खालि जाबाय ओमफ्राय बुधबार जाबाय ओमफ्राय बिस्थिबार जानो हायासै दोनबाय आं बेखौ दोनलायबाय। ओमफ्राय सब मुलिखौ बिदि दोनथ'जोबबाय आरो ओमफ्राय दाना आरो स्किननि प्रब्लेम जालायबाय माने स्किननि प्रब्लेम जाबाय स्किना एकदम गन्थं माने एकदम गोसोम गोजा जाजोब्बाय माने दंखायोमोन आरो फंबाय स्किननि प्रब्लेमाथ' दंखायोमोन स्किननि बेमारा खर'मानिबो दंलाजोबोमोन ओमफ्राय खर'मानि थानायाव ओमफ्राय बेयावबो माने एकदम खर'आव फुननाय समबार खालि खर'आव फुननांगौ ओमफ्राय बुधबार खालि फुननांगौ सप्तायाव खननै फुननांगौ ओमफ्राय आरो मोखाङावबो फुननाय होलायबाय मोखाङावबो माने मोखाङाव माने 8थायाव खनसे फुननांगौ फुंनि ओमफ्राय बेलासिनि 11थायाव फुंनिनो 11थायाव खनसेबाव ओमफ्राय बेलासिनि 2थायाव खनसेबाव बिदि फुननांगौ आरो ओमफ्राय बिदि फुननानै बेखौबो खालामलायबाय जालायबाय ओमफ्राय बिदिनो बेखौ बे मोखांनिखौ फुनबाथाय एकदम खमजुरि गोग्लैनो नागिरो आरो बेबायदि बुंबाय थाबाय। ओमफ्राय आं माने आं बाखि एसेबांखौ बुंला गोलाव बुंला थारमाने मेन खोथाया ओमफ्राय दाना ओइदिनखालि जि दिनखालि जागोन गथ'आ ओइदिनखालि बुंबाय बाबा आङो हासुनो बथल लाखानोसै नामाब्रा होनबाय। थोद जाम्बा मा हासुनो बथल लालाबायनांगौ जाखो नोंलाय होनना बुंबाय आं। थोद बोरैबा गोग्लैलाबायबा जादों आरो मानो गोग्लैनांगौ जाखोब्रा गोलैयालै मा गोलैलाबायनो होनना बुंबाय। थोद होनबा आं
नोंजोंसो उन्दुगोलाय बाबा होनबाय उन्दुब्रा नोंलाय माथो आंजों उन्दुखायो मास मोनसेनो जाबाय नोङो उन्दुनाया नंबाय आरो आं दे फंबाय मास मोनसेसो जाखाबाय आंजों उन्दुनाया बारासो जाबाय जानांगौ खिन्थु आं मास मोनसेसोखौ एसे मोजाङै मिथिगौ आरो जेनेबा ओमफ्राय दाना बिदिनो आंजों थायो आरो आंजों उन्दुयो आरो बियो ओमफ्राय हारसिं उन्दुआ आरो ओरैबायदि गिनाय दङ आरो बेनाव बिखाया धुब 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 आखिथिंजाय माने बे बिखाखौ हमबाय थायो बियो माने ओमफ्राय खर'खौ हमबाय थायो आरो खर'खौ ओरै हमबाय थायो आगदानि आखाइजों खर'खौ हमबाय थायो आगदानि आखाइजों बिखाखौ ओरैजाय आखिथिंजाय हमबाय थायो बेबायदि आरो ओमफ्राय हैदिनखालि हराव बियो मोजाङानो ओमफ्राय अकसमातनो मा जाखो 11:30 समाव ओरै होनखांबाय बियो दै फंबाय होनखांबाय होनखांनायनि उनाव ओमफ्राय मा जाखोलै होननानै आं ओरै नायबाय ओमफ्राय होब्बाय मानसिया एकदम गाबबाय गाबनानै एकदम गाबनोबो हाया ओरैबायदि गोदनायाव बोखेबाय ओरै एकदम माबाथिं बोखियो ओरै आखिथिंजाय ओरैबायदि बोखेबाय बोखेनानै ओमफ्राय आथिंफ्रा एकदम बाब्राबजोब्बाय ओमफ्राय आथिंफ्रा बाब्राबजोब्बाय एकदम माबाजोब्बाय बुख्रबजोब्बाय ओमफ्राय बिमाया गाबजों ओइ बिमा मा जाखो राजाया खारबो माबारमायनि मा जाखो नंबाय बिमाया खोमसि खोमलाव बिदिनो खारबोबाय बिब'आबो खारबोबाय ओमफ्राय खारबोनानै फिसाला उन्दैबो सासे दङ बे फिसाला उन्दैयाबो एकदमबारे फैबाय फैनानै आथिं आखाइ नालाजोब्बाय गासिबो एकदमबारे ओमफ्राय खोमसि खोमलावनो ओमफ्राय लाइट लगाय होनबाबो लाइट लगायनायानो जाला ओमफ्राय उनावसो दसे गोबावनि उनावसो लाइट साइट लगायनानै ओमफ्राय उनाव फिसाजो गेदेरा गामिनि मानसिफोरखौ न' खाथिनि मानसिफोरखौ लिंहैलाबायबाय दाना बयबो फैलाजोब्बाय ओमफ्राय फैनानै बिदिनो आदामोनखौ फन हरबाय आं आदामोनाबो बिदिनो ओरैजाय दैमा मोनसे बारनांगौ सानजाहा आबय दैमा होननाय बेखौ बारनानै थिग बिसोरो 12ता 12:30 फैबाय आरो बिसोरो ओमफ्राय बिदिनो फंबाय माने खेबसे नङा खेबनै नङा बार माने 8-9 बारसो जादों फंबाय माने 3थासो हरसिम जादों आरो बिदि जाबाय थायो माने बोख्रबबाय थायो दसेनो माने खोब अभार माने थागोन आधा घन्टासो थागोन बिनि उनाव बोख्रबबाय थायो बिदि गोदनाखौ एकदम खायलें ओरैजा आखिथिंजाय एकदम ओमफ्राय मेगना नायखोदावनाय बेबायदि जाबाय थायो हाथाय अरथेजोबनाय बेबायदि जाबाय थायो माने बिदिनो थाव बायदिसिना नानानै होयो होनानै उनाव लासैनो ओमफ्राय बार नांदों खोमा होननानै ओमफ्राय एसे नायहैनानै ओमफ्राय बार नांदों खोमा होननानै बिदिनो दै गोथार दौबाय दै गोथार दौनाय लोगो लोगो हाममारदों दै फंबाय हाममारदों आरो खिन्थु बे दै गोथारखौ दौनाय लोगो लोगो एसेल' जाबाय दसेल' जाबाय ओमफ्राय गैला थांखाबाय माने गैखाला स्रां जाबाय आरो ओमफ्राय बिनि उनाव मा जाबाय मेडिकेलाव लांनाय बाथ्रा खोन्थादों गैया फंबाय माने आं बुंबाय थादोंमोन मेडिकेलाव लांनो होननानै ओमफ्राय सोरबा सानैसोफोरा बुंबाय दाथ' हर सम दाथ' मेडिकेला बन्द' थाजोबो गेटखौनो खेवनाय नङा ओरैनो 9ता 10तायावसो मेडिकेला खुलियो दा लांनो जानाय नङा होनना बुंबाय थाबाय ओमफ्राय थिग बिदिनो सोरांबाय बिदिनो थाय सोरांबाय आंथ' बुंबाय थादों ओमफ्राय जोंहानि आब' सासे बुंदों आरो जोंहानि आंनि हिनजावनि बिदा गेदेरनि हिनजाव आब'आ बुंबाय थादों आरो लांसैथ' होननानै आंबो लांसै होनबाय थादों ओमफ्राय दा मानसिफ्रा बुंबाय माने दा मेडिकेल खुलिनाय नङा दा हर दा माने जानाय नङा दा थांबाबो लाब गैया होननानै बिदिनो थानाय जाबाय ओमफ्राय मा जाबाय जोंहानि न'खरनि मानसिफ्रा सानैसोआ माने अजानाव लांनो बै जायनिफ्रायबा दै लाबोदोंमोन ना दै गोथार बेनाव लांनो जाबाय माने बिदि होननायखाय आंथ' लांनो गोसो गैयामोन मानसिया माने भिउस जाबाय आरो भिउस जाबाय गैखाला माथो मुथो जेबो गैला एकदम मेगन सेगन नायला जेबो फात्ता गैला आरो ओमफ्राय आं लाङा होनखादोंमोन आरो आं बुंखादोंमोन आरो न'नि मानसिखौ नुवाखै आदा नायलाय माबायदि अबस्था जादों अबस्थाखौ नायनानै बेब'स्था खालामनांगोनलै आदा जों बेबायदियाव बिदि दोनबाय थाबा लांबा जानाय नङा होनना बुंखाबाय थादोंमोन आरो आं ओमफ्राय दा मानियासै माने इयावनो लांबाय लांनानै ओमफ्राय ओजों हरसे दोनबाय ओमफ्राय बेखौबो बुंबाय आङो बे माबाखौबो बे नायग्राखौबो माने हगारहरथ्रा आरो नायग्रायाबो फंबाय हगारहरथ्रा औ हागोन एकदम जासिगोन एकदमबारे माबाथारसिगोन मा होनो हुस फैखागोन एकदम हुस फैथारगोन जाबाय थायो ओमफ्राय नङा एसे अननानै डाक्टारनाव लांनायनि बेब'स्था खालामनो नागिरदोंमोन अननानै माबा मोनसे रायख' दङब्ला हायोब्ला खालामना हो होननानै बार रिकुवेस्ट खालामबाय थादों आरो आं ओमफ्राय उनथारावसो माने दे जागोन दे बिदिबा होननानै रायख'नानै ओमफ्रायसो जेने थेने लाबोबाय आरो लाबोनानै थिग बिदिनो माने मेडिकेलाव सोबाय बे जेके होननायाव फार्स्टआव बिकासनाव सोबाय आरो बिकासनियाव सोबाय जोंनि सारिआलियावनो बिसनाथ सारिआलि बिकासनाव सोबाय ओमफ्राय सोबा बिकासआ लिरनानै होबाय माबायाव गभर्नमेन्ट हस्पिटाल बै माबायाव सिभिलाव ओमफ्राय सिभिलावथ' मोजां नायखाया होननानै जों सानै साथामसो मानसिजों रायलायलायबाय आरो गामिनि मुखियाबो थायो नालाय रायलायलायबाय ओमफ्राय बिदिबा मा खालामनो होनबाय तेजपुराव लांसै होनना बुंबाय आं तेजपुराव लांसै होननानै ओमफ्राय बिदिनो फैबा जोंनि बे
फर लाइन मोनहां जाबाय आरो बे पुलिस थानाखौ बारनानै ओमफ्राय आं गोसोखांफिनबाय माने तेजपुराव लाबोनो होननायखाय जोंहा आदामोना रावबो फैफाला आरो रावबो फैला आरो जों हौवा हिनजाव ओमफ्राय सासे बै जोंहा हिनजावनि बिदानि हिनजाव उन्दैया फैफादों आरो जेनेबा माने बिदा उन्दैनि हिनजाव फैफादों आरो ओमफ्राय दाना बिदिनो आं सानबाय जे थ' आब' जि जाबा जागोन थ' बै मेडिकेलाव सोहैनोसै होननानै जेकेआव सोहैनोसै होननानै गारिखौ फिदिंफिनहोबाय ओमफ्राय बेयाव नायबाय नायनानै बेयावबो 3-4 घन्टासो नायबाय आरो थिग बिदिनो माने इसिजि खालामबाय ओमफ्राय ब्लाड टेस्ट खालामबाय नायबाय सेलाइन बिजि बायदिसिना होबाय बेयावबो 13,000नि बिल जाबाय आरो फंबाय दै ओजोंनो 13,000 बिल जाबाय ओमफ्राय रिफायर लिरना हरबाय टुमुखि माने तेजपुर मेडिकेल कलेजाव आरो ओमफ्राय आं बायदेवखौ सोंबाय आंथ' इसेबां रोङा नालाय बायदेव बबेयाव लिरखो होनना बुंबाय ओमफ्राय बेखौ लिरदों सारा माबायाव लिरदों तेजपुर मेडिकेल कलेजाव ओमफ्राय आं बुंबाय अबाव लांबा मोजां जागोन बायदेव बुंबाय नोंसोर बे मानसिया फरायनायबोबा ओमफ्राय आरो बैसोआबो खमथार बेखौ नोंसोरो माबायाव लां मा होनो प्राइभेटाव लांजाबाय आरो प्राइभेट डक्टराव लां होनबाय आरो दे फंबाय ओमफ्राय बिदि होननायखाय आङो प्राइभेट डक्टरनावनो माने लाना फैनो नागिरबाय ओमफ्राय बबेयाव लांबा मोजां जागोन होनना सोंबाय थाबा माने डाक्टारनि मेडिकेल नामखौ खोन्थायाखै आरो जायखिया नोंसोर प्राइभेटावल' लां होनबाय थाबाय आरो बिदि होननायखाय गंसे माने माबा लाबाय एम्बुलेन्स लाबाय फंबाय एम्बुलेन्सखौ लाबाय बेखौ माने 2400 रायलायबाय आरो ओमफ्राय बिदिनो लानानै फैबा बिसोर एम्बुलेन्सआव बुंबाय बेथ' एसेबां सिरियास पेसेन्ट नोंसोरो हायोबा बेखौ गुवाहाटियाव लाना थां जाबाय तेजपुरावबो माने हागोन हाया गद गैया मानो होनबा बेयाव नोंसोरो 3-3 जेनेबा दोनगोन 3-3 दोनोब्ला बेयाव माने आरो बेयाव 30-40 थांगोन ओमफ्राय आरो नै गारि भारायाबो जोंनोबो होनांगोन आरो बैनिफ्राय आरो एक्सट्रा लांनांगोन नोंसोरो डाबल भारा जागोन नोंस्रा ओंखायनो नोंसोर हायोबा बेखौ माबायाव लांखा जाबाय आरो गुवाहाटियाव लांखा जाबाय आरो ओमफ्राय गुवाहाटियावथ' बहा लांगोन जोंथ' जेबो मिन्थिया जेबो सिनायाबो होनना बुंबाय दा नोंसोर प्राइभेटाव लांगोन ना माबा भाङाघर माबायाव लांगोन GMC आव लांगोन होनना बुंबाय ओमफ्राय आं बुंबाय आदसा बे गुवाहाटि लांनो हानाय जागोन जानो बे गथ'आ दा हागोन जानो लांनो होनना बुंबाय आं बेखौ हायो 24 घन्टानि थाखाय डाक्टार बानायखाबाय नायखाबाय होनना बुंदों आरो 24 घन्टाखौ जेरैखि जायाबाबो हागोन लांनो हागोन जेरैखि जायाबाबो होनना बुंबाय बिदि होननायखाय आं एसे गोसोखौ मोजां मोनबाय गोसोखौ मोजां मोननानै ओमफ्राय थारमाने आदाजों आंजों रायलायलायबाय अबाव लांबा मोजां जागोन होननानै ओमफ्राय आदाया बुंबाय GMC आवथ' मोजां नायखाया आरो जोंहा फारसेथिंजाय रावबो सिनाखि गैया सिनाखि थाबासो एसे मोजां नायो ओमफ्राय जोंहा रावबो सिनाखि गैखाया होनना बुंबाय बिदि होननायखाय होनबा मायाव लांलै आदा होनना बुंबाय आं गथ'खौ हले एकदमबारे मोजां डक्टराव लांथारनांगोनलै आदा होनना बुंबाय बिदि होनबा थ' प्राइभेटावनो लांसै जाबाय प्राइभेटाव लांनो होननायखाय बे ड्राइभारफ्रा बुंबाय 2 डाक्टार दङ मोजां डाक्टार आङो दिनैसिम माने 5 बोसोरनिफ्राय दिनैसिम 2015निफ्राय दिनैसिम आङो बे 2 डाक्टारखौ मिन्थियो जाबाय आरो ओमफ्राय बिदि होननायखाय बबेयाव होनबाय माने बुंबाय मोनसेया माने नारेंगि गेट हस्पिटाल मोनसे दङ ओमफ्राय मोनसेया आरो माबा दं नेम केयार दं होनना बुंबाय आं होनबा बहा लांबा मोजां सिन्था खालामनानै थ' होमबालाय गेट हस्पिटालाव लांसै होननानै बे गेट हस्पिटालाव लाना फैबाय फंबाय बेयो 26 तारिखनि घटना आरो ना 26 तारिखनि खोथा आरो 24 जाबाय 24 खालि जाबाय आगष्टनि 26 तारिख खालि लाना फैबाय आरो गथ'खौ लाना फैनानै नैबेयाव आगष्टनि 26 तारिखनि 7 हरनिफ्राय एडमिट जाबाय आरो फंबाय बेबायदि आरो 7 हरनिफ्राय एडमिट जाबाय ओमफ्राय दा आइसिइउ रुमावनो दासिमबो बर्थमान दंथ'यो फंबाय बेबायदि ओमफ्राय नै दासो डाक्टारजों रायलायदोंमोन आङो डाक्टार बुंबाय बिनि बेसेबां इनभल्भ ना मा होनो बेखौ बेसेबांसिम मोनो जुदि मोनोब्ला मोजां इनभल्भ ना मा होनो बेखौ मोनोब्ला नै दा बेखौ दा दिनैहालागै शिफ्ट खालामनो हागौ खालामगोन होनना बुंदों आरो बेबायदि बुंदों ओमफ्राय आरो बेखौबो दानि रायलायबाय जे माने बिलनि खोथाखौ रायलायदोंमोन दाख्लै थांनाय बुधबारसिम फंबाय बुधबारसिम माने बिला 5,50,000 होनना खोन्थादों बायदेवआ बे बायदेव मेनेजारा आरो ओमफ्राय बेयाव जोङो एसे होदों दे फंबाय ओरै खालामनानै जायखिया 1,60,000 होबाय आरो फंबाय दै 1,60,000 जमा होबाय ओमफ्राय बिनि उनाव दा माने जों होनो हायाखै आरो दा ओमफ्राय न'आव माने बिमाया थांदों ओमफ्राय आरो बिथिंजाय माने माबाया थांदों मा होनो बेखौ बिमा थांदों ओमफ्राय जोंहानि आदा गेदेर आरो आदा गेदेरा थांदों आरो एसे एनै गामिफ्राव अबावबाफोर मोनगोन नामा एसे एनै सुलु लानो बा नागिरनो थांदों आरो बेबायदि ओमफ्राय
दा बिसोरो माने नागिरगासिनो आरो फैसाफोर नागिरगासिनो बिदि माबा खालामगासिनो आरो फैसानि आरो ओमफ्राय दानि सोंदों बायद'नाव आङो बिला बेसेबां जाखो बायद' होनना बुंदोंमोन ओमफ्राय बुंबाय र' दसे उनाव खबर मोनगोन दा दसे उनाव खबर लाफिन मानो होनना बुङोब्ला बिलखौ नायनो होफिनदों आं नायनो बानायदों होनना बुंदों आरो गोबावथार जाबायना नोंसिना बिलाथ' होनना बुंबाय औ बायद' दाख्लै बुधबारनिफ्रायनो दिनैसिम होनना बुंदों आरो आं बेबायदि आरो ओंखायनो फंबाय आङो नोंखौ माने आखाइ खबजबनानै जाहाथे माने आङो निमाहा बिनानै जाहाथे आंनि फिसाया माने फरायफुनाय नालाय आरो जाहाथे बैसोआबो उन्दै एसे बोराय बुरिबा बा माबा मोनसे बैसो एसे गिदिरबा बेलेग खोथामोन फंबाय ओंखायनो आं नोंखौ माने अननानै रायजो राजानाव जाहाथे भिडिअ खालामनानै जाहाथे एसे एनै जि अननानै डनेसन हरो बा होयो बेनि थाखाय आङो नों फंबायखौ आं खावलायनाय जादों आरो दे फंबाय दा नै बेखौनो बेंगासिनो दंखायो मा मोनसे जेनेबा मा होनो नोंसिनि गुगोल पे नाम्बार एकाउन्ट नाम्बार गासिबो हरजोबबानो जाबाय आंनो मा होनदों फंबाय गुगोल पे नाम्बार दं दा गुगोल पे औ दङ फंबाय दङ गुगोल पेनि स्केनार ओमफ्राय एकाउन्ट नाम्बार हरजोबबानो जाबाय गासिबो वाट्सएपआव अ जागोन दे फंबाय अननानै खालामना होबो फंबाय दे ओमफ्राय आदा एकदम बेमार नामा मा नाम बेमारि नामा मोनसिं सिं मोसाहारि ओमफ्राय नोंथांनिया आंनि नामा समरसिं मोसाहारि गामिया जाबाय खाग्राबारि औ औ बिस्वनाथ सारिआलि डिस्ट्रिक्टआ बिस्वनाथ ओमफ्राय पुलिस थानाया जाबाय बिस्वनाथ बिस्वनाथ सारिआलि आरो पुलिस थानाया ओमफ्राय पस्ट अफिस फाबय बेबायदि आरो फंबाय रायजोफ्रा अननानै खोनाखाबाय जानांगौ बिथां न'खरनि दुखु दाहाखौ बिथांनि फिसाज्लाया गोबां जेंनाजों मोगा मोगि जागासिनो दङ दाबो मेडिकेलावनो दङ दा अननानै हायोबा नोंथांमोना जाखिनि हायो थाइसे थाइनै 10 थाखा 20 थाखा 100 200 नैबे गुगोल पे नाम्बाराव बा नैबे स्केनाराव गुगोल पेनि स्केनार दं बे नोंथांमोना हरबानो जाबाय आरो बिथां न'खरा दा गोबां खैफोद गोलैनानै दङ रांनि आंखालाव गोलैनानै दङ बिलानो 5 लाख बारखाबाय आरो दा दंबावोसो माखासे ट्रिटमेन्ट दा बेनिखायनो नोंथांमोना हायोबा थाइसे थाइनै हरबानो जाबाय बिथांमोना जाहाथे एसेबाबो रेहाय मोनो ओमफ्राय बेमारिया ब्रेन अपारेसन आरो फंबाय औ ब्रेननि अपारेसन ब्रेननि अपारेसन अलरेडि जाखांबाय आरो ब्रेननि अपारेसना दाख्लै थांनाय मंगलबार नैबे मंगलबार सफैबाय आरो नै दिनै समबार गाबोन मंगलबार जानोसै आरो ओमफ्राय गासै आइसिइउ रुमाव दिनैजों दासिम बर्थमान 17 दिन जाना दङ आरो आइसिइउ रुमाव बेबायदि आरो ब्रेनाव थै जमा जादोंमोन नामा हा ब्रेनाव थै जमा जादोंमोन माबा ब्रेनाव माने जमा जादोंमोन आरो ब्लाडआ थैया औ ओंखायनोथ' औ ओमफ्राय बेखौ साफा खालामजोब्बाय फंबाय औ जाजोब्बाय ओमफ्राय दा बेमारिया मोजाङै दं दा एसे दा बर्थमान बेमारिया मोजाङै दङ हुसाव फैबाय ओमफ्राय मेगन नायो ओमफ्राय रायज्लायनो नागिरो रायज्लायनो हाया मोनो आरो रायज्लायनो थिनबा बेबायदि माने बोलो होयो आरो ओमफ्राय आथिं आखाइ सोमावो आरो जेनेबा बेबायदि आरो अननानै फंबाय रायजो राजानाव एसे बुंनानै होदो आरो रायजो राजायाबो अननानै हरथोंसै मानो होनना बुङोबा फरायफुनाय गथ' नालाय औ जागोन दे नै बेखौनो हगारनोसै आं दसे थानानै औ लाखिथ'नोसै ना होमबा औ दे फंबाय दे गोजोननाय ओमफ्राय आं थाबाय दे फंबाय बेहाय बेमारनि फट'